하야 정리가 하고 흐라 왜 나게 하흐라 왜 나게 하흐라 2000 आगोलावनो थाफैनाय दा फरेस्ट जुवेलार राइट्सनि बायदिबा 2006नि बायदिब्ला बिसोरो बाव थानो मोन्थाय दङ दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिसोरखौ थांनो बा इभिक्सन खालामनो जोंनि बिटिसिआव इभिक्सन खालामनो नन प्रोटेक्टेड क्लासखौ वार्डआव हरदों दासिमबो खालामाखै आरो जोंनि रायजो राजाया दानि दा गोदान गभर्नमेन्टनो भट होनानै नोंसोरखौ दा गभर्नमेन्टआव दोनबाय जुदि नोंसोरो रायजो राजानिफ्राय मोजां खामानि मावाब्ला दा जोंनि रायजो राजा नोंसोर माबोरै खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे भिडिअखौ फुरायै नायलांजोबो दा जोंनि सा एरियाजोंबो बेबायदिनो मोनसे आयना बाजार होननाय जायगायाव जे मोनसे गुलुं गुजुं बेबायदिनो सिगांनिफ्रायनो हाया सुजाखांखाबाय सुजाखांनानैबो दिनैसिमाव सार्टिफिकेट मोननायनि होनायनि लाइनाव दा सार्टिफिकेट मोननाय होनायनि लाइनाव दिनैसिमावसो इउपिपिएल सरकारा बैफोर रायजो राजाखौ गोदाव सोराव हाफा मुवा खालामदों दा बेयावनो नोंथांमोननो आङो होनो थांगासिनो दङ दा बर'निनो माखासे अल ट्राइबेल स्टुडेन्ट बड' स्टुडेन्ट इउनियननि मानाव गिदिर हरिश्वर ब्रह्म सारा मा खोथा बुंदों नोंथांमोनहा बे सारनि बुंनाय खोथाखौ क्लियारैनो मोनथिजोबगोन फैदो जों बिदिबा बे सारनि बुंनाय खोथाखौ जोङो खोनासंनानै बे हानि सायाव माखासे गोबां गुलुं गुजुं जागासिनो दं बेनि सायाव मा बुंनो सानो सारा गुलुं गुजुं बुस्थुआ दिनै बे आयना बाजाराव फैदों जों मिथियाखैमोन बे जायगानि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंखौ खिन्थाहरनानै जों फैदों बाहाय फैदों दावहा देख्रेब सार लोगोसे बनसुनि माखासे आफादगिरि बनजित मन्जिल जों जयै फैदों आरो दा बाथ्राया हा हुनि केसा जाहैबाय सिखना जोहोलाव वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायदों दा बे एरियायाव 22टा गामि दं 22टायाव माखासे गामिया वाइल्ड लाइफआव थांदों माखासेया थाङाखै जों मिथिनायाव आरो बिसोरनि डकुमेन्टखौ नायदों जों बिसोरो माखासे डकुमेन्ट दं 2005आवनो थाफैनाय दा फरेस्ट जुवेलार राइट्सनि बायदिबा 2006नि बायदिब्ला बिसोरो बाव थानो मोन्थाय दङ दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिसोरखौ थांनो बा इभिक्सन खालामनो बुंदों दा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव सोंखारिथाव जों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जानानै जों सोंखारिदों दा बाथ्राया जोंनि ट्राइबेल माहारिनि सायाव बेबायदि मानो जाबाय थादों खालि बाहायल' नङा माबा इन्डास्ट्रि माबा ट्राइबेल पावार प्रजेक्ट खुन कार्बि आंलं खुन डिमासा साव जोंनि काजिगाव बबे जायगायाव जादों दुखुनांथाव आरो आसरित जादों बे दानि गभर्नमेन्टआ जोंनि ट्राइबेल माहारिनि सायाव माने एफाग्राब मेगन नांदों मा जादों आं बुजिनो मोनाखै दा थांनाय केबिनेट मिटिंआवबो धेमाजि लखिमपुराव मोननै ट्राइबेल बेल्ट ब्लक सिफायबाय आरो सिफायबाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआव माखासे नन ट्राइबेल माने ट्राइबेल नङि मानसिफोरखौ प्रोटेक्टेड क्लास खालामदों बाहाय जोंनि बिटिसिआवबो नेपालिफोरखौ खालामदों हजोंहाय आहम राजबंशी गोबां दं आरो मरान मथब बिसोर दं आरो दा बेफोर दुखुनांथाव आरो लोगोसे हाइकर्टनिफ्राय जोंनि बिटिसिआव इभिक्सन खालामनो नन प्रोटेक्टेड क्लासखौ वार्डआव हरदों दासिमबो खालामाखै आसरित नन प्रोटेक्टेड क्लासखौ इभिक्सन खालामाखै जोंनि ट्राइबेलखौसो दा इभिक्सन खालामगासिनो आसरित बे सोमोनांथाव आरो मा सानदों आरो जोंनि रायजो राजाया दानि दा गोदान गभर्नमेन्टनो भट होनानै नोंसोरखौ दा गभर्नमेन्टआव दोनबाय जुदि नोंसोरो रायजो राजानिफ्राय मोजां खामानि मावाब्ला दा जोंनि रायजो राजा नोंसोर माबोरै भट होगोन बेनो साननो गोनां जा आं जोंनि रायजो राजाखौ बयखौबो आं गुरैयै माने सिन्था खालामनो थाखाय आं बयखौबो सांग्रां जाजानो लुगैबाय जाहाथे नैबे फैगौ इलेक्सनाव नायनानै मोजाङै सोरनो भट होथाव नायनानै भट हो